हेलो गोबोनसिने गोविंदनि सायाव रायलायगोन नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नायबानो जाबाय। दिनै बिटिसिनि डिपुटि चिफ बिटिसिनि गोविंद बसुमतारी बिथांनि सायाव दिनै आं नोंथांमोनजों डिसकास खालामगोन एबा सावरायगोन। दिनै गोविंद बसुमतारीया बुंदोंमोन मा बुंदोंमोन रायजो राजाफ्रा गोसोआव दङ। पावाराव फैनाय लोगो लोगोनो रायजो राजानि उन्नयननि खामानि मावगोन। दिनै मा जाखो मिस्टार गोविंद बसुमतारी नोंथाङा उइथिन 17 इयार्सआव हाग्रामा महिलारि बिथाङा रायजो राजानि जेबो उन्नयननि खामानि मावाखै जाख्ल'जोबदों होननानै बुंदों। दिनै नोंथाङा जानो रोङानो थाइसेबो आथोनाबो उइदाउट जाख्ल'नाय गैयाजासे सरकार सालायगोन होननानै नोंथाङा बुंदोंमोन। ससियेल मिडियायाव नोंथाङा गिदिर गिदिर लेक्सार होयो। जोङो बिपिएफ बायदि जोङो जाख्ल'आ, जोङो लाल जाथिबो लाया। दिनै नोंथाङा मानोथो जाख्ल'खो? 32 crore 32 कौटि केलेंकारि जानो रोङानो मानोथो जाख्ल'खो? बिनि फिननायखौ रायजो राजाफोरनो होदो। 32 कौटि नोङो जास्लायस्लाय बे 32 कौटिखौ मा खामानियाव बाहायखो बेखौ रायजो राजाफोरनो फिननाय हो। हाग्रामाखौ जाख्ल'जोबदों जेबो मावाखै होननानै बुंदों। दिनै 2 बोसोरावनो 3 बोसोरावनो 32 कौटि जुदि केलेंकारि खालामोब्ला 5 बोसोराव बेसेबां केलेंकारि खालामगोन? अब्ला रायजो राजाफ्रा साननानै नायदो। दिनै आं नोंथांखौ बुंनो गोसो गैयामोन। मानो होननानै बुङोब्ला नोंथाङा सानफ्रामबो ससियेल मिडियायाव अलवेज एन्ड एभ्रिडे नोंथाङा साउटिं खालामो, बुङो बिपिएफनि दैदेनगिरि नेताफ्रा रायजो राजानि थाखाखौ जाख्ल'जोबदों, मोनसेबो उन्नयननि खामानि मावाखै, रायजो राजाफोरनो थाइसेबो होआखै होननानै नोंथाङा बुंबाय थायो। नाथाय दिनै जोङो मा नुनो मोनखो? टुडे व्हाट वी हैव सीन एट प्रेजेन्टलि नोंथाङा दिनैनि दिनाव बेबायदि बुंनो लाजिनांगौ। नोंथाङा दिनै थाखा जानो रोङानो रायजो राजानि उन्नयननि खामानि मावनो फैदोंसो आङो होननानै नोंथाङा बुंदों। दिनै नोंथांनि डिपार्टमेन्टआव पिएनआरडि डिपार्टमेन्टआव दिनै मानोथो केलेंकारि जाखो? नोंथाङा मानोथो दिनै मोजां खामानि मावाखिसै? जायनि थाखाय बिपिएफ सरकारा थांनाय 17 बोसोराव रायजो राजाखौ दुखु खस्थ' होलांबाय, जाख्ल'जोबदों होननानै नोंथाङा बुंदोंमोन। दिनै नोंथाङा मानो जाखो? बे 32 कौटि रांखौ रायजो राजाफोरनो बेफार फालांगि खालामनानै जानो नोंथाङा राननानै हरबानो जायोमोन ना? नोंथाङा मानो राननानै हरनो हायाखै? दिनैनि दिनाव जुदि नोंथाङा जाथिखौ सानग्राब्ला नोंथांनि इन्डिभिफ्रा, नोंथांनि केडार्सफ्रा दिनै रांथाब खुथाब दङ। दिनै हाजिरा मावनानै जानो गोनां जादों। आलादा रायजो सेपारेट स्टेट सोरजिनायाव बिथांमोना सोरबा थैलांबाय, सोरबा जिनाहारि जालांबाय, गोबां मुंख्लं जालांबाय। दिनै नोंथांमोना राजा जाबाय। जानो रोङानो, नोंनाव खुगा गैयानो, मालायखौ जाजोबदों होननानै बुंदों। नोंलाय मानोथो जाखो? बेफोर थाखाखौ नोंथांनि केडार्सफोरनो हरमोन ना? बेफार फालांगि खालामनानै जानो न' बां लुनानै होमोन ना? मानो बेबायदि केलेंकारि खालामनांगौ? गोबां जोंनि इन्डिभिफ्रा, एक्स इन्डिभिफ्रा दिनैसिमबो स्टिल जोबथेसालियाव दङ। बेफोरनि बिसि फिसा गथ' गथायफ्रा दिनैसिमबो मेगनाव मोदै गाबगु खुगु। माबोला गगोन जोंनि बिफाफ्रा, माबोला गगोन जोंनि फिसाया होननानै बिथांमोना सानफ्रामबो दिनै दुखु खस्थ' दिनै सानफ्रामबो साननो गोनां जादों। दुखु खस्थ' सहायनानै जिउ खुंनो गोनां जादों। नोंथाङा जुदि सुप्रिम सेक्रिफाइस खालामदोंमोनब्ला, नोंथाङा सासे गोख्रों नेताब्ला, नोंथांनि मेन्टेलिटिया जुदि मोजांब्ला, नोंनाव जुदि अननाय दङब्ला, नोंनाव जुदि काइन्डनेस, जुदि नोंथाङा गुड हार्टेड एबा काइन्ड हार्टेडब्ला, सासे दैदेनगिरिब्ला, नोंथाङा दिनैनि दिनाव नोंथांनि केडार्सफोरनो थाखा फैसा राननानै हरगौमोन। माबा मोनसे बेफार फालांगि खालामनानै जानो नोंबो हरगौमोन। दिनै बिथाङा गावसोर दिनै थाखा खामायनायाव मुखुब, हारिनि थाखाय दावहा नांदों होननानै बुंनानै लानो नों बायदि दैदेनगिरिया समाया। मानो होननानै बुङोब्ला दिनै 3 बोसोर बारलांबाय इउपिपिएल सरकारा, दिनैसिमबो जोबथेसालियाव दिनै दङ लिडारफ्रा, केडार्सफ्रा दङ। दिनै बिथांमोननो मानो आपेल सेरसेखौनो मानो बायनानै होयाखै नोंलाय? मानो लोगो हमहैयाखै? जोबथेसालियाव दिनैसिमबो सान्थि सुथि जाखांनायनि उनाव दं। नोंथाङा जुदि गोख्रों दैदेनगिरिब्ला, नोंनाव जुदि साननाय हनाय दङब्ला, नोंनाव जुदि अननाय दङब्ला, नोङो सासे दिनै बिटिसिनि डिपुटि चिफ जाबाय, एमएलएबो नोङो।
नोंथाङा सासे लुबैसुला ग्रिडि नोंथाङा लाजिनांगौ बे भिडिअखौ आं बानायनो गोसो गैयामोन गबिन्द बेखौ मानो होननानै बुङोब्ला नोंथाङा ससियेल मिडियायाव बुङो बिपिएफ पार्टीनि दैदेनगिरि नेताफ्रा जाजोबदों जेबो मावाखै देयर इज नो हिउज डेभेलपमेन्ट होननानै गबिन्द बसुमतारिया बुंबाय थायो ससियेल मिडियायाव दिनै नोंथाङा डेभेलपमेन्टनि खामानि मावनो फैदों ना बेबायदि थाखा जानो फैदों बिनि फिननायखौ दङब्ला रायजो राजानो फिननाय हो 32 कौटि थाखाखौ बबाव गारखो माब्रै केलेंकारि जाखो माब्रै ससियेल मिडियायाव बेबायदि भाइराल जाखो नोंथाङा थाइसेबो जानो रोङा होननानै बुंदों दिनै सरकारनि न' सफैदों दिनै बावबो 5,000 10,000 फैसा लायो लाल जाथिबो आथोनाबो थाइसेबो थाखा जोङो लाया पावाराव फैनाय लोगो लोगो होननानै नोंथांमोना बुंदोंमोन दिनै गरिब गुन्द्रा सुबुंफोरनिफ्राय दुखिया दिनै मावरिया खावरिया दिनै बन सिननानै जाग्रा अन्थाइ रुजुननानै जाग्रा हाजिरा मावनानै जाग्रा दिनै दुखुथिया सुबुंफोरनिफ्राय नोंथांमोना मानोथो दिनै फैसा लानांगौ गोदो बुंदोंमोन इउपिपिएलनि दैदेनगिरि नेताफ्रा प्रमद बर'मोना गबिन्द मोना बुंदोंमोन बे सेन्ट्रेल सरकारनिसो आसनि रावनिबो हाग्रामानि सम्पति नङा बियो होननानै बिथांमोना बुंदोंमोन दिनै बिथांमोना बुङो दिनै जोंनि पावाराव फैनाय लोगो लोगो जोंनि इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो रायजो राजाफोरनो जोङो दिनै न' बां होनो हाबाय होननानै बुंदोंमोन बे न' बाङा हाग्रामानि समावनो बिपिएफ सरकार थानाय समावनो सार्भे जाखानाय दिनै नोंथांमोना पावाराव फैनानै दिनै नोंथांमोना राननोल' मोनदों बाव क्रेडिट लानानै जेबो लाब गैया नोंथांमोननि जेबो बाव अबदान गैया नोंथांमोना जेबो कन्ट्रिबिउसन गैया नोंथांमोना बर' जाथिखौ थगायनानै एकर्ड खालामनानै दिनै बिटिसिनि साफा दैदेनगिरि जादों दिस इज द लास्ट एन्ड फार्स्ट अपरचुनिटिस आरो थैलाय उजिलाय बेनिफ्राय जिन्दगिबो आरो नोंथांमोना बिटिसिनि दैदेनगिरि एमसि एम जानायनि बेबायदि जिन्दगिबो आरो अपरचुनिटिसखौ मोननाय नंला मानो होननानै बुङोब्ला रायजो राजाफोरखौ दिनै थगायदों रायजो राजा गोबां मिजिं सिमां लानानै सुजुनानै दिनै नोंथांमोनखौ पावाराव लाबोदोंमोन दिनै रायजो राजाफोरखौ दिनै मेगनाव मोदै खुगायाव खुदै दिनै बेबायदि खालामदों हालाय आफाया नैथानि दिनै रायजो राजाफोरा परिबर्तन नांगौ होननानै सापर्ट खालामदोंमोन नाथाय बिथांमोननो जेबो उन्नतिनि खामानि मावाखै होननानै बिथांमोना गोबां ससियेल मिडियायाव जोंनि पाब्लिकफ्रा दुखु मोननाय फोरमायदों बे खोथाया आं बुंनाय नङा गबिन्द नोंथांमोना बिनि फिथाइखौ बिनि रिएक्सनखौ नोंथांमोना आफ्टार 2 इयार्सनि उनाव नोंथांमोना मोनजागोन ओंखायनो बिथांमोना दिनैनि दिनाव रायजो राजाफोर जेरैखि हाया एनि हाउ बिनिखायनो बिथांमोना दिनैनि दिनाव जेरैखि हाया एनि हाउ थाखा फैसा खामायनानै लादों लुथिदों जादों दिनै बिथांमोना मानो होननानै बुङोब्ला आफ्टार 2 इयार्सनि उनाव बिथांमोननि जि पलिटिकेल केरियार बे जोबस्रांनायनि लामायाव थांगासिनो दङ अलरेडि जोबस्रांखाबाय आरो ग्रेजुवेलि दिनै फैनानै रायजो राजाफ्रा दिनै इउपिपिएलनि जि आइडियोलजि एन्ड प्रिन्सिपाल इउपिपिएलआ दि बर' रायजो राजाखौ सोबख'नानै जादों डमिनेट खालामनानै जादों दिनै बेखौ रायजो राजाफ्रा दिनै केपचार खालामनो हाबाय ओंखायनो रायजो राजाफ्रा बयबो सांग्रां जाबाय ओंखायनो रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव गाबखाङो दुखु मोनखाङो गोदोनि बिपिएफ सरकारानो मोजांमोन होननानै बिथांमोना दिनै बुङो आं बुंनाय नङा बियो रायजो राजाया बेखौ बुंदों नोंथांमोना जेब्ला आफ्टार 2 इयार्सनि उनाव इलेक्सननि जि केम्पिं खालामगोन अब्ला गामि गामि हाबगोन ना बे टाइमाव नोंथांमोना थांनानै लेक्सार होय अब्ला गामिनि रायजो राजाफ्रा नोंसोरखौ माबायदि बेबहार देखायगोन माबायदि मेनार देखायगोन नोंथांमोना अब्ला बिनि बेनिफिटखौ नोंथांमोना मोनगोन बे सिदा खोथा रायजो राजाफ्रा नोंथांमोनखौ नेनानैसो दङ 2 बोसोर नेनानै थारनायाव आङो बे भिडिअनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ आपिल खालामो नोंथांमोनाबो कनसियास जानाया मोजां नुखाबाय नोंथांमोना दिनै इउपिपिएलआ माबायदि खालामदों दिनै रायजो राजाखौ जाख्ल'नो बिटिसिनि थाखा फैसा जाख्ल'नोसो दिनै इउपिपिएल सरकारा फैदों बेखौनो परिबर्तननि स्ल'गान होफानानै उइ वान्ट परिबर्तन होननानै नो परिबर्तन नो पिस इन आवर ससाइटि होननानै बिथांमोना स्ल'गान होदोंमोन दिनै जों मा मोननो मोनखो रायजोफ्रा ओंखायनो कनसियास जानाया मोजां लोगोफोर थेंक इउ